बे बिथांमोननि बाथ्रा गावसोरबा मा एजेन्डा लादों बे बिथांमोननि बाथ्रा बे 200 डेजनि उनाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौ CM महरै जों लोगो मोननाय नंलिया। प्रमद बर' सार नोंथाङा जोंनि लिडारफोरखौ बा BPF लिडारफोरखौ साफा सानै लांबाय था, नाथाय जों नोंथांनि UPPनि दैदेनगिरि आरो फोरजाफोरखौ जोङो स' BPFआव सोबाय था। रायजोफोर, आं नोंथांमोननो जे दाख्लैनो बुंखादों, जोंना मानाव गेदेर खाम्फा बरगयारिया जेनेबा गोख्रों BPFनि सासे लिडारा थांनाय लोगो लोगो UPPLनि निथा कर्मिफ्रा गाहाय नङै बैबायदि मानसिफ्रासो देरहाफैयोमोन। स' BPFआव जयनिं जागासिनो दं। अब्ला सोरनिया खहा जानो थांगासिनो दं जेन सौफैयाखै। जेब्ला इलेक्सन सम जागोन, इलेक्सन जेब्ला सम जागोन अब्ला बांसिन BPFखौ अनग्रा अनसायग्रा BPFआव जइन जाग्रा BPFनो भट होग्रा मानसिया दंसै। अब्ला रायजोफोर नोंथांमोना जे जोंना मानाव गेदेर माबा राकेश ब्रह्म सारनि समस्थिनिफ्राय जे राकेश ब्रह्म सारा जेननो थांसिगोन नामा, मेन टपिकआव थाङैनि सिगां आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामग्रोनो नागिरो। जोंना NDFB इउनाइटेड फ्रामा मानो गोदान पार्टी दानो नागिरदों बेखौ नोंथांमोना खारन बुजिखाबाय जानांगौ। दा पार्टी गठन दानो थांनायाव, गोदान दानो थांनायाव NDFB इउनाइटेड फ्रामा गोदान दानो थांनायाव माबा मोनसे रहस्य बा खोथा दं नामा बेखौ मानाव गेदेर जोंना BTCनि CM प्रमद बर' सारा बुंदों। नोंथांमोना खोनासंनानै ला। बे बिथांमोननि बाथ्रा गावसोरबा मा एजेन्डा लादों बे बिथांमोननि बाथ्रा बेखौ आंथ' बुंनो हाला। किन्तु दानि समाव बेबायदि गोदान राजखान्थि दोलो दानानै मायबा मोनसे खालामनो हागोन आंथ' बेखौ बुजियाखै। 200 डेजनि उनाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौ CM महरै जों लोगो मोननाय नंलिया। 200 डेजनि उनावनो जेब्ला इलेक्सन जागोन अब्ला प्रमद बर' बिथांखौ जोङो चिफ महरै जों लोगो मोननाय नंला। दा दिनै आं बुंनो सानो दे प्रमद बर' सार नोंथाङा जोंनि लिडारफोरखौ बा BPF लिडारफोरखौ साफा सानै लांबाय था, नाथाय जों नोंथांनि UPPनि दैदेनगिरि आरो फोरजाफोरखौ जोङो स' BPFआव सोबाय थागोन, नङा होमबा? जों सोबाय थागोन। आरो नाय बिथांमोनहा UPPनि दैदेनगिरि नोंथांनि फोरजाफोर बिथांमोना दिनै UPPनिफ्राय BPFआव हाबफैदों। बेनिखायनो जोङो दिनै लिडारखौ नांथ'वा, जोङो दिनै UPPनि दैदेनगिरि, UPPनि फोरजाफोर, UPPनि कर्मकर्ताफोरखौसो जोंनो नांगौ। दिनै जोङो प्रमद बर' बिथांखौ जों खावलायदों, जों लिडारफोरखौ साफा सानै लांबाय था, नङा होमबा? जों स' UPPनि दैदेनगिरिफोरखौ जोङो BPFआव सोबाय थागोन। दिनै साबेसे जइनिं जाफैखो? हिसाबाव दिनै जोङो खोनानो हिसाब मथे जोंहा 46 जन जाबाय आरो गोबाङा दंबावोमोन। 100नि खाथियाव बुंदोंमोन, किन्तु हयथ' थाखा फैसा होनानै लाखिबाय होननाय खोनादों। जा 46 जों फैबाय, जोंनिफ्राय सानै लांबाय बा सासे लांबाय दाखालि, किन्तु दिनै जोङो 50नि खाथियाव जों जइन होबाय आरो गाबोन समफोर जइन जागोन। बेनिखायनो आं बुंदों साफा सानै BPF लिडारफोरखौ लांबाय था, किन्तु स' जोङो UPPनि दैदेनगिरि फोरजाफोरखौ जोङो BPFआव जइन खालामबाय थागोन। थेंक इउ। फैबाय थानाय समाव गोबां BPFआव जइन जानो गोनां होननानै बहुद दङ। बेखौ नोंथांमोना नुलांगोन। खुगाजों बुंबा मा जानो, नङा होमबा? नों नुलांबायनो थागोन। नों नै दाखालि साननैसो सिगां जोंनि गिदिर लिडारफ्रानो BPF थांनानै BPFआव हाबहैदों, किन्तु आरो बिथांमोननि मावग्राफ्रा BPFआव हाबफैदों। जोंनो दा लिडार नांथ'वा, नङा होमबा? जोंनो रायजोखौसो नांगौ, बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ जायफ्रा सुप्रिम लिडार जानानै गैथ'वा, हादारन मेम्बार जानानै दं, बिथांमोनखौसो जोङो दिनै लाग्रोगोन, लिडारखौ उनाव जों बासिगोन। रायजोफोर, जे जोंना मानाव गेदेर आदा बिक्रमा जे बुंलांबाय, बे गोबां BPFनि नेताखौ दैदेनगिरिखौ सासे सानै लांबाय था, नाथाय जों UPPLनि कर्मिफोरखौ स' BPFआव जयनिं लाहोगोन। अब्ला निस्सय गावनो मोजां मोननानै BPFखौ मोजां मोननानै फैग्रा
मानसिफ्रा गोबां दंसै रायजोफोर। अब्ला रायजोफ्रा जोङो साननो हानांगोन सोर BTC खौ सिगां गठन खालामामोन, BTC आव मा मा दंमोन, BTC आव बबे बबे जोंनो गोनां बुस्थुखौ लाबोआमोन ना रायजोफोर। जोङो साननो हानांगोन गावनि गोसोआव सोरबा दैदेनगिरिया सोरनिबा गोदै बाथ्रा बुंनायजों जों गोजावनाया गाहाम नङा। जोङो नायनांसिगोन सोरबा सासे सानै बेबायदिनो नोंनो साहा लोंहोनायजों 100 थाखा फैसा हरनायजों 20 थाखा फैसा हरनानै साहा लोंहोनायजों जोङो बेजों गोजावनांला। रायजोफ्राबो रोंनांसिगोनसो दा बावैनो जिखुनु हक जाया पार्टिनि नेताफोर जा रायजोफोरखौबो बैबायदि जेब्ला रायजोफ्राबो सोरनोबा निस्सय केस थाखा मोनै दा थाखाजों सुबाय थाखा मोनै बेबायदि दा न'खर बेबायदिनो सोरबा 500 थाखा हाबै भट होग्राफोरनो फैसा राननाय। आंनिबाथ' बेबायदि माया बोरैबाबा गाज्रि आरोखि। दा अब्ला बेबायदि रानोबा गोबां पलिटिकेल्सनि मानसि दैदेनगिरिफ्रानो फैया मानो रायजो राजाफोरखौ दा बावैनो सासेयाव गैयाबाबो 500 नङाबा 1000 बेबायदि नङाबा भट मोननो थाङै बेबायदिसो जानो थांगासिनो दङ। दा बेखौ बाध्य खालामदो रायजोफोर। दा जोंनि जे माखासे जे समफोरा दा नै दा एक्स NDB फोरनि सायाव जोंना मानाव गिदिर प्रमद बर' सारा जेनो खोथा बहनदों। नाथाय एक्स NDFB फ्रा जे माखासे पार्टी गोदान गठन खालायनो सानदों बे गठन खालायनो साननायाव बिथांमोना मानि थाखाय बेबायदि खोथा जेन'बा पार्टी गोदान दानो सानदों बेखौ आंबो मिथिया। मानो आंबो मिथिया मा आंबो मिथियैनि कुइसन दंबावो बाहाय। मेनानो जाहैबाय मानाव गेदेर रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय गनांगौ, बेनो उदां जानांगौ। बिनि थाखायनोथ' बिथांमोना दा पार्टी गोदान गठन खालायनो थांगासिनो दङ। दा मेन बाथ्राया बेनो। दा रन्जन दैमारिखौ सुक्तिखारि खालामबाय, सासेबो बख'नो हाया। जे सासे सुक्तिखारि मानसिखौ जेलाव दोनबाय थानाया बियो मा रोखोम बियो मोनसे कुइसन जानानै थाबाय। जे सान्ति सुक्तियाव मानो अखान्ति सुक्ति जानो थांखो? जे माखासे मोनसे जे बबेबा केसा बा सोरबाया गबाय बेखौ अनलि क्रेडिट लायो। अब्ला बैयो जे एक्स NDFB इउनाइटेड फ्रामा मोनसे जे पार्टी गठन खालायनानै इलेक्सन गेलेनो थांदों बा गेलेगोन बैसोरो निस्सय गावसिनि थाखाय खामानिखौ मावनो थांदों। दा माखासे एक्स NDFB खौ मोननै फेक्सनाव बोखावबाय। जे मोनसे वेलफेयार एसोसिएशनखौ बोखावनानै वेलफेयार एसोसिएशना मानो मोजां जाखो, मानो गावसिनि पार्टीजों बजबनानै लाखो बे मोनसे कुइसन। अब्ला मा दा निस्सय बिदा एक्स NDFB मानाव गेदेर सारमोना निस्सय गावसिनि खोथा बा बर' हारिनि खोथा जे बर'नि थाखाय मोनसे बड'लेण्ड आलादा सोरजिनायनि सिमां दंमोन बेखौबो डिस्ट्रय खालामबाय। बेखौ बाद होनानै दा माखासे एक्स NDFB फोरनि बिदा फंबाय जाथि भाइ बाहागि बंस'फोरजों फैनानै दुखु सुखुनि खोथा रायलायनांगौ। माखासे गावसिनि मा रोखोम जिउ जारिमिनाव मा रोखोम जायामोन बेखौ रायजो राजानो खिन्थानांगौ। बिसोरबो गासैबो फोरमायनो मोनासै। अब्ला मा जाखो? दा रायजोफोर नोंथांमोना दे फैगोन समफोरखौ नायबाय थादो। दा फैगोन समफोराव सोरखौ नोंनि बिलु गोनां आखाइखौ थुनानै बबेयाव सोरखौ देरहाहोयो गावनि गोसोआव साननानै थाबानो जाबाय रायजोफोर। अब्ला नैबे भिडिअनि सायाव नोंथांमोना माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय रायजोफोर।